मानाव गेदेर BTC नि चिफ हाग्रामा महिलारि सारा BTC गेटआव फ्रन्ट साइडआव जे दिनै एबसुनि जे सिम्बल दं जों गाज्रि मोना दुखु मोना जे एबसुनि हान्थिनाय लामा नाथाय बबेबा लिडारा फैयोब्ला गोरोन्थिखौ मावो बेखौ हयले आङो डाइरेक्ट बुंखायो नै दिनै बेबादि खोथा बुंनायावनोथ' कमेन्ट हरग्राफ्रा आंखौ बुंहरो मासियां दुगाब्रा नोंलाय होननानै बुंहरो आरो गोबां खोथा नेगेटिभ पइन्ट माबा माबि नोङो जुंगालनि नांगालनि बायदिसिना होनहरो आरो बेफोरखौ लानानै आं जेबो साना नाथाय खोथाया बुंनांगौ जायो दा बे सिम्बल थादोंब्ला दिनै सुक्तिखारि हिसाबै BLTआबो थागोन आरो सुक्तिखारि हिसाबै NDBआबो थागोन बे हाग्रामा महिलारि सारनि मोनसे महान खामानि जोबोद मोजां खामानि बियो बेखौ नोंथांमोना ससियेल मिडियाआव नुखाबाय नोंगौ फैबाय थानाय इयुनाव आरो सोरबा सुक्ति खालामोबा आरो बेबो थागोन मोनसे जाथिजों खनबेसे सुक्ति खालामो आं बेखौ बुंनो थाङा এই ক্ষেত্ৰত মই ক'বলৈ নাযাওঁ কিন্তু प्रयोजन হলে सुक्ति কৰিব লাগিব बेनिफ्राय दिनै जोङो सेपारेट स्टेटनि थाखाय रेडि जानांगौ फैबाय थानाय इयुन निउ जेनेरेसन दा जायफोर सेक्रिफाइस खालामलांबाय हारिनि थाखाय बावखुमलांबाय थैनाय हारिनि थाखाय मावनानै थैनायाल' सेक्रिफाइस जाया जायफोर बिथांमोना मावबोबाय खस्थ' सैबोनांबाय हारिनि थाखाय मावनायाव गोबां बुंख'हायै भिडिअनि गेजेरजों जायखौ बुंजोबनानै फोजोबनो हाया बेबायदि खस्थ' लानांबाय बे गेदेमाफोरखौ जों बावनानै थांनो नाङा जेब्लाबो रेसपेक्ट खालामनांगौ नाथाय प्रमद बर' बिथाङा जों बिथांखौबो गाज्रि बुंनो थाङा सासे नेता जिबादि मोनसे बिराद गिदिर मिस्टेक ब्लान्डार मिस्टेक होनोमोन गेदेमाफ्रा खालामबाय बेनि थाखाय हारियासो सुफुंखौ हायै बिथांखौ दुखु मोनदों जाय बिथांनि सापर्टआव दं बेथ' बिथांखौ मोजां मोनखागोन जाय बिथांनि एगेन्स्टआव दं बेथ' बिथांखौ गाज्रि मोनखागोन नाथाय आं बुंनाय पइन्टआ जाबाय मा মই खबु लुगा खथाथ' हल जिथु माजत আছে ओरैबो गैया बे सिभिलियानफ्राबो प्रमद बर' बिथांखौ फुल स्टप होनायनि थाखाय गाज्रि मोनदों दुखु मोनदों बेयावसो हारि फानलायनाय नङाबा हारि फानलायनाय खोथायानो फैनांगौ गैया खोथाया फैदों बर'फोरनो बड'लेण्ड नांला दिनैनिफ्राय बेनो फाइनाल जाबाय बिटिआरआनो होननानै नोङो फुल स्टप होनानै फैबायब्ला बर' हारिया मालाबा सोरनोबा टेन्डार होदोंमोन नामा बेखौ नोङो फाननो हाहैनाय फुल स्टप खालामहोनो हानाय बर' जाथिया सम्पुर्ण भाबै प्रमद बर'नि सायाव निर्भर खालामदोंमोन नामा बर' জাতি হিসাবে সম্পূর্ণভাবে প্রমোদ বড়োর উপর নির্ভর করেছিল নাকি ওই সময় প্রমোদ বড়ো ডাঙরা টেন্ডার দিয়েছিল নাকি ওই সময়ত এই আপনি টেন্ডার লইছে আপনি বিক্রি করে দিও बिदि बुंदोंमोन नामा बै गथाथ' बर' रायजोखौले तेनेखौ आखा खरा नासो दा बेफोरनि थाखायनोथ' दुखु मोनलायनाया फैदों दा दिनै बेखौ हाग्रामा महिलारि सारा मानाव गेदेर BTC नि चिफ माखासे सम्पुर्ण भाबै गुवारै साननानै खामानिखौ मावलांगासिनो दं इयुनाव जायफोर फैयो बे आलदा खोथा नाथाय दा बर्थमानाव आङो मोजां मोनदों आं माबा मोनसे मोननाय मोनै जों खोथा गैया सोरबा गुबुन आलदाजों खोथा गैया आहा बे सारखौ हाग्रामा महिलारि सारखौ मोजां मोनो आं आरो सिदा खोथाखा बेखौ आङो मोजां मोनो आङो बयखौबो मोजां मोनो बयनिबो खामानिया आलदा आलदा नाथाय जाय आलादा लकसान जानाय बादि मावो बेखौ बुङो भिडिअनि गेजेरजों नाथाय आङो सिदा खोथाखौ मोनसे सिखार लायो हाग्रामा महिलारि सारखौ मोजां मोनो बेनि थख' थख' मावलांनाय खामानिफ्रा बेनि अरायानो आलदा बे सुबुंफोरजों मोजां मोनजायो इसोरजों मोजां मोनजायो रायजोफोरजों मोजां मोनजायो आरो माथो बुंबावनांगौ दं आशीर्बाद मोनोबा रायजो राजाफोरनि बेलाय जुग जुग रायजो खुंखागोन ना
थेंक इउसै मा सानो कमेन्ट सेक्सनजों फोरमायहरबानो जाबाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ।